खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंनाय गावारि देहा फाहामसालिफोरखौबो कभिड-19 नि भेक्सिन होनायाव लाफानो हासिगौ आसामाव मैया मोब्लिबारि ट्रेन खारहोजेनदों फैगौ विधानसभा बिसायख'थियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजाथि महरै ओंखारनो गोसो गैया सुंद' सावथुन वर्कमेननि थाखाय बिशाल स्वर्गियारिया गाहामसिन डाइरेक्टर मान मोनदों राकेश रावलआ सासे बिसि जानायनि मोनथायखौ मोनाखै इन्डियान सुपार लीग आइएसएलआव मैया चेन्नाइन एफसी आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी नि गेजेराव गेलेनाया ड्र जादों दानिया आबुं रादाब क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारि लानानै बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंनायखौ 19 फेब्रुवारि दिनैनिफ्राय खुंफुंलांनो थि खालामनाय जादों बे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिया बिटिआरनि हारिमु बिफाननि बानजायनायाव रागामनि सिङाव दिनै गिबि सान महरै खुंफुंजादों होननानै मोनथिनाय जादों मख'नो गोनांदि गिबि साननि हाबाफारि बादियै दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनि फिरफिला बिरहोनाय जायो आरो मुंख्लंफोरनि गोसोखांथियै बिबार बावनाय हाबाफारिया जायो बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि सोद्रोमाफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सानथामनि हाबाफारियाव बिटिआर ओनसोलनि रंगिना संगिना गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ दिन्थिफुंलांनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों होननानै मोनथिनाय जादों लोगोसे बे हाबाफारियावनो आसामनि मुंदांखा देंखोगिरि फावखुंगुरफोरखौबो बाहागो लागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों मोनथिनाय बादिब्ला बे हाबाफारिनिनो जोबथि सानखालि आसामनि हारिमु अनसाय बिफाननि मन्त्रि नब कुमार दले बिटिआरनि गाहाय प्रमद बर'मोनाबो बाहागो लागोन कभिड-19 महामारिनिफ्राय रैखाथि होनायनि थाखाय भेक्सिन होनाय खामानियाव गावारि देहा फाहामसालिफोरखौबो लाफानो हासिगौ जाहाथे खम समनि गेजेरावनो गोबांथार सुबुंनि देहायाव कभिड-19 भेक्सिनखौ होनो हायो बेनि थाखायनो बिबानगिरिफोरजों जथुम्मा खुंनायनि गेजेरजों सावरायलायनायबो जायो गाहाय मन्थ्रिनि गाहाय सेक्रेटारि पि.के. मिश्रआ सुलुङाव फोरमायनाय बादियै गांसे प्रेस बिबुंसारनि बादिब्ला क'विन प्लेटफर्मनि आपडेट हाबाफारिखौ थाबैनो फोसावनाय जागोन मख'नो गोनांदि भेक्सिन होनाय हाबाफारियाव दासिम 90 लाखनिफ्राय बांसिन ड्रप थुनाय जाखांबाय होननानै फोरमायनाय जादों मिरु देहा मावख'आ 19 फेब्रुवारि एबा मैयानि समाव मोब्लिबारि ट्रेन खारहोजेननाया आसामारि रेल दावबायारिफोरनि थाखाय रंजाथाव सान जानानै फैदों सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आसामाव मोब्लिबारि ट्रेन खारहोनायनि थाखाय बोसोरथामनि थांखि लानाय जादोंमोन आरो थांखि बादियैनो दिनैयाव जाफुंसार जाफैनो हाबाय होननानै मोनथिनाय जादों मोनथिनाय जायोदि मैयानि बे खारहोजेननाय गिबि ट्रेनखौ बङाइगावनिफ्राय सुरिपेटासिम खारहोजेननाय जादोंमोन बे खारहोजेननाय आनजादाव जाफुंसार जानो हादों होननानैबो फोरमायनाय जादों सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ 24 एबा 25 फेब्रुवारि खालि चिफ कमिशनार अफ रेलवे सेफ्टिआ दावबायफैनायनि गेजेरजों बेखौ नायबिजिरफैगोन आरो बेनि उनावसो मोब्लिबारि ट्रेन खारहोनायखौ गनायथि होगोन बेजों लोगोसेनो मोब्लिबारि पेसेन्जार ट्रेन खारहोनायनि थांखि लादों मख'नो गोनांदि मार्च दाननि गेजेरावनो गुवाहाटीसिमबो खारहोनो थांखि लानायजों लोगोसे गुवाहाटीनिफ्राय भारतनि गासैबो जायगाजोंनो फोनांजाबनायनि राहा लागोन होननानै रेल बिफाननि सासे अफिसारआ फोरमायनाय जायोदि मोब्लिबारि ट्रेना खारोब्ला दावबायारिफोरा खम समनि गेजेरावनो गोजान गोजान जायगासिम दावबायनो हानायजों लोगोसे आबहावा गुबुंले जानायनिफ्रायबो गोबांथारैनो रैखाथि मोनगोन होननानैबो मोनथिनाय जादों विधानसभा बिसायख'थिया खाथि सफैनाय समावनो हिमन्त बिश्व शर्माया गाव बिजाथि महरै गसंनो गोसो गैयैखौ फोरमायदों बेजों लोगोसे बेखौबो फोरमायदों दि जुदि दोलोआ गावखौ बिजाथि महरैनो लुबैमारोब्ला बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानैबो फोरमायदों मख'नो गोनांदि फैगौ विधानसभा बिसायख'थियाव गाव बाहागो लानो गोसो गैयैखौ थांनाय 1 फेब्रुवारि 2021 अक्ट'खालि गावनि जोनोम सानाव आसाम बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासनो गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायदोंमोन नाथाय दोलोआ गावनि सायाव जेबो थिरांथा लानो हायैखौ फोरमायनायनि थाखाय दोलोआ जुदि गावखौ बिजाथि महरै गसंनो गोसोथारब्ला गाव राजि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया
गवानि फुलफेराराव जानाय हादोरारि सावथुन फोरबोआव गावनि मबाइल फनजोंनो सोरजिनाय 7 मिनिट समायनि मोनसे सुंद' सावथुन वार्कमेन सोरजिनानै बाक्सा जिल्ला बागमारानि थागिबि बिशाल स्वर्गियारिया बयनिख्रुइबो साबसिन हामसिन डाइरेक्टर महरै मान मोननो हादों। मख'नो गोनांदि बिशाल स्वर्गियारिया आथिखालाव बजालि जिल्लायाव थानाय बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव सोलोंथाइ लागासिनो दङ। बिशाल स्वर्गियारिनि बेबादि मान मोननो हानायखौ नुनानै जायगानि बयबो सुबुङानो जोबोर गोजोननाय फोरमायदों। गमामायैनो नाजानाय थायोब्ला जेबोआनो गोब्राब नङा बे बाथ्राखौ दिनै बिशाल स्वर्गियारिया फोरमान होबाय। जाहोनाव बे खौरांखौ मोननानै बयबो बर' सुबुङा गोग्गानाय मोन्दों। बलिउडनि मुंदांखा फावथिनानि रानि राखि सावन्तआ न'नि सिङावनो थानायनि जाहोनाव गोबांथार जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। मोनथिनाय जायोदि आथिखालाव रियेलिटि श' बिग बस 14आव सानफ्रोमबो गोदान जेंना जाबाय थानायखौ मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला राखि सावन्तआ गावनि फिसाय रितेशजों गावनि जुलिखौ सिफायनो थाखाय मोनसे टास्कनि समाव फोसावदों। मोनथिनाय बादिब्ला गावनि फिसाय रितेशनि आखाइजों लिरनाय खाताखौबो बिसिदों। राखि सावन्तआ फोरमायनाय बादिब्ला गाव सासे बिसि जानायनि मोन्थाइखौ मोनाखै। मख'नो गोनांदि बिग बसआ बादायारिफोरनो मोनसे जेंना गोनां टास्क होनायबो जादोंमोन। जाय टास्कआवनो गावनि फिसाय दैथायहरनाय लाइजामखौ बिसिनानै डास्टबिनाव गारनो थाखायबो राखि सावन्तखौ खावलायनाय दंमोन। जाहोनाव राखिया बुंदोंमोन आं फिसायखौ मोजां मोनो आरो मोजां मोननानैनो गोसो होसारनानै जुलि जानायबो जादोंमोन। नाथाय जुलि जानायनि 2 बोसोर उननिफ्राय जों लोगो मोनज्लायाखै होननानै बुंदों। बेजों लोगोसे आंनि बनआ रुबिना आरो अभिनव मोननि बादि नङा होननानैबो बुंदों राखि सावन्तआ। राखि सावन्तनि बादिब्ला जायखौ सासे बिसिया मोननांगौनि मोन्थाइ दङ बेखौ बियो मोनाखै होननानै फोरमायदों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLआव मैया चेन्नाइन FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव चेन्नाइन FCआ नर्थ इस्ट इउनाइटेड FCखौ गल 3 सोनो हादोंमोन आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCआबो चेन्नाइन FCखौ गल 3 सोनो हादोंमोन। जाहोनाव मैयानि इन्डियान सुपार लिग ISLआव जानाय गेलेनाया मोन्नैबो हानजानि गेजेराव ड्र' जादों। मोनथिनाय बादिब्ला मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोनब्लाबो मैयानि गेलेनाया ड्र' जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISLआव दिनै ATK महन बागान FC आरो इस्ट बेंगल FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बे मोननै हानजानि गेजेराव गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिहोखाबावनाय जायोदि गाबोननि मोनाबिलि समाव जामशेदपुर FC आरो मुम्बाइ सिटी FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।